खुलुमखा जतन हामबाय पुइलानो आं जतन हामबाय नाम जोंगो तामनि बागै हिमालय खना अर्थात 9th August आदिनो जों जतन इंटरनेशनल डे ऑफ वर्ल्ड्स इंडिजिनियस पीपल अर्थात जों हाई इंडिजिनियस पीपल लगनी सालजा साल सागलायजाक मानि अ सालो आं जतन आनी खाबाय खुबाय पाइप्ले हामबाय आफार ते ताकलायनि इजराव चिनागिनो प्लान तमनि जों बेलाय गाहामखे न सालनो ऑब्जर्व खायनायनो किन्तु दुर्भाग्यवशत इ बছर हंखाय कर'नानि बागै जोंहाबो जत नष्ट बुंनो थांगा हायपानो जों जे मानसा जार जार नगो नियथबो पाराम जेरावबो सोशल डिस्टेंस मेंटेन खायै इ सालनो ऑब्जर्व खाय माखासे बेलाय जाओ गां पर्सनली अनो चिन सोसाइटी बर रखनो नियाखाबो चिन दबन बर रखन सानाय इ सालनो जों गोपाल गाहामनि जे मानो जे मानसा जोंहाबो तंथलायनाय ऑब्जर्व खालायनाय हामबाय हामबाय जतनना जों जत साइमानो तिनि इंटरनेशनल इंडिजिनियस डे सेलिब्रेशन दंतो तबे कोविड-19 नि कारणे ताकलाय सारा विश्व न संनुखा जत देश न एफेक्टेड এই কারণে বিভিন্ন দেশে ন অন্যান্য বিশিরোগ যেভাবে সেলিব্রেশন দङ তাকলাই আবার উন্নলা চিনি ভারত হা তাই ত্রিপুরা হাসতেও আবনো সংনুখা বিভিন্ন সামাজিক সংস্থা চিনি বড় যেভাবে তিনি সালনো পালাই বিভিন্ন প্রোগ্রামে বিষয়ে পালাইনা তমানে আবো তাই নুকলা খাসাম তবে হাইফানা নাই দংনাই যত যারা তাকো আনে বিশেষ করে যারা आदिवासी बा जनजाति आंबरनो खाने हामबाय ताई खुलुमुया फारो तिनि सालनि बागै कोविड-19 नि बागै जेहेतु कष्ट जों नगतंगिनो बा चिकन आकारे हयतोबा कोनो जायगा कामिरगुंनाय तो आं आनि खानि जतन हामबाय ताई तिनि सालो जत जाते काहामख्लाय तंना बागै ताई सुस्थ तंना बागै आं जतन हामलाया फरे तिनि सालना अमन बिसिं दिन जे सचेतनता तमनि बिसिं दिन सेलिब्रेशन खालामनो बागै आं जतन होयो बेलायना हामबाय दिनै बेलाय खलायै खाथुं खाजानि बिसिंतै जों अकक सालायनानै नांगै दङ तामनि बागै होमबा सारा संसार गनांगै चिनि बुकुं बारकनि साल खानानि सालो फाइ दङ इंटरनेशनल डे ऑफ द वर्ल्ड इंडिजिनियस पीपल हा संसारनि जत बुकुं बारकनि साल खाना हहम ददमखाय लाइथांजक बिसि हायनो ताकलायबो पालायलेनन बागै वानसक लाइजाक हमफानो किसिसा बखा मिथिक जाक माहके अवश्य जेहेतु सारा पृथ्वी गनांगै कोरोना भाइरस नति लॉकडाउन दगलाइजाक सोशल डिस्टेंसिंग नारकनानि बागै रक गभर्नमेंट बो नांगै साख्लाय तंजाक आबनि बागै जों असकसासिनि साल हनै हमपानो पालायनानि हनै हमपानो जों आबनो तै बेलाय खलायवानो लाइजाक बाहाय खलायाखै जों असालनो हहम ददम खलायनाय हायपानो जों सिने पार्टी आईपीएफ तिनेंगै असालनो जै मानसाक सोशल डिस्टेंसिंग नारगै चिनि दफारक पालाय लाइथुं नै जों वानसुक लाइखा जस्ट तिनि न जों सिने पार्टी आईपीएफ तिनि सेंट्रल एग्जीक्यूटिव कमिटी नि मीटिंग अकक सालायो जे वर्ल्ड इंडिजिनियस डे अर्थात सारा पृथ्वी नांगै चिनि बुकुं बारकनि साल आबो पालाय जाकथं जोंबो पालायनाय ताई जों पार्टी नेंगै जतन कबकनानि मुसुंगो चिनि जत अंचल डिविजन करं एरियाव चिनि वर्ल्ड इंडिजिनियस डे न सेलिब्रेट खालायनानै दं वर्ल्ड इंडिजिनियस डे जों स्पेशली थानाय बिसिरागो जों कलरफुल कल्चरल प्रोग्राम नि बिसिंतै पालायलायो चिनि चामुं नमं ताई चिनि गोबां ट्रेडिशनल ड्रेस रखनो ताई गोबां चिनि एंटरटेन खालायले मारकनि बिसिंतै पालायलायो किन्तु ताकलाय बसक खालायमानो अब बेलाय खायचिं थानि कैसा प्रश्न बाचाजाक हायपानो जों जे मानसाक इंडिजिनियस डे न पालायनानि बागै जों वानसक लाइजाक
taina rok kaham kerang hai palai jadi chini dafa tai chini bebak bukung bara hamai tongtong jotono na hamjak ma hambai aparo hambai jotono rok khulungka tei sarik kahamni khaksangma tei jiwaya pharo tini belaki o sarik jarao jotono no kha kahambai sini hamjak mungbai जों साख्लायनो मुसुंगो एबा तिनि आं साना मुसुंगो जों साइमनो 1994 डिसेम्बर पुइला जेनेरेल एसेम्बली ओ तिनि ओ सा बखनानि जे वर्ल्ड इंडिजिनियस पीपल्स डे अबनो पालायनो लगै 1994 ओ जे प्रो पुइला साव आफुनि सिमिनो पालाय जागै फायो ओ सा लंगाय जत्तो सुंसा गनांगै हायुं गनांगै जे हानि बुसारकनि ओ सा स्पेशली ओ सालनो पालायजों मा हंकाय बरंनि जे मानथाय सकथाय बरंनि कानमुं जुमुं कालचार ककथाय जतनो न बरंनि जे राइट्स जे प्रोटेक्शन रिनानि बागै ओ सालनो स्पेशली यूनाइटेड नेशन बाय 1994 डिक्लेरेशन खायदे जाबो आफुनि सिमिनो ताबुक सुजरा तै थिनांगोबो ओ माहायकैनो खनानि जे साल 9th अगस्त वर्ल्ड इंडिजिनियस पीपल्स डे o salno hayung ganangai palai jagai tong aboni bagino ang kobongnai lukurongo phaidi jengbo o hayung ni bosaba chini o manthai soktai eba o hani kerengjak tei sungsar ganangai jeng saimano chini jotto hayung ni bosaro ke bele borong bai kerengjak chini bolong ni ba chini environment ni ji chini rights tong bolong ni mokedeng thaketeng oborok chini rights tong overall protection renaban o wall indigenous people say hayung ganangai protetic bosor palai jagai tong phaidi kai joto lokorngo ang kobogo जों खनानि सालनो खातुं खाजाके तंथक जाथके चिनियो सालनो रिकग्निशन यूनाइटेड नेशन बाय मानमानि बागै जों काहामके पालायलायने जतनो ना